रिलायन्स निउज 24 नि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। गाहाय रादाबफोराव दङ रिलायन्स निउज 24 आरो रंजाली टीवी मिउजिक चेनेलखौ बेखेवबाय। बिसायख'थि फोसावनायाव बिश्वजित दैमारिनि बानबुंथि। गवालपारा जिल्ला आबादारिफोरनि जिल्ला बेंगिरि मावख'आव धर्ना। बिटिसि बिसायख'थियाव हिंसायारि जाथाय। दानिया आबुं रादाब। बिश्वजित मोसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला रिलायन्स निउज 24 आरो रंजाली टीवीआ थाबैनो आबुं सेटेलाइट चेनेलनि महर मोनगोन। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। बे रादाबानो जाहैबाय मोनसे जोंनि बर' बिजोंनि सेटेलाइट चेनेल आरो बे सेटेलाइट चेनेलनि मुङानो जाहैबाय रिलायन्स निउज 24 आरो रंजाली टीवी। रिलायन्स निउज 24 आनो जाहैबाय बे ओनसोलनि गिबि खेब बर' रावनि जोंनि निउज चेनेल आरो रंजाली टीवीआनो जाहैबाय बर' रावनि म्यूजिक एंड एंटरटेनमेंट। दैट मीन्स जोंनि राव हारिमु थुनलाइ गासैखौबो कालचार गासैखौबो जोङो फोसावनो हानायनि मोनसे प्लेटफर्म। जाय प्लेटफर्मा जोंनि बर' समाजनि थाखाय गोनांथार मोनसे बिहोमा दङमोन, आबुं खालामनो थाखाय गोनांथारमोन। बिनि थाखायनो जोङो मोनसे नारा नाथा नाजानायनि गेजेरजों थांनाय 12 दाननि गेजेराव जों दिनै गिबि खेब आगान होजेनबाय। जाय गिबि खेबानो जाहैबाय वेब पर्टेलखौ जों लन्चिं खालामबाय। बिनि उनावहाय जोङो फैगौ 2 आरो 3 दाननि गेजेराव रंजाली टीवी आरो रिलायन्स निउज चेनेलखौ जोङो सेटेलाइजेशन खालामनो थाखाय अन एयाराव जोङो खालामनो थांगासिनो दङ। बेनि हाबाफारिया गासैबो साखाफारा जाजोबखाबाय। बिनि हाबाफारिया अलमोस्ट 90% जोबनानै थांखाबाय। बिनिखायनो नोंथांमोननिसिम जोङो फोरमायनानै गोजोननाय मोनदों। फैगौ 2 आरो 3 दाननि गेजेराव अन एयाराव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दायो नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि फेसबुक पेज लोगोसेयावनो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना दायो नायनो हागोन आरो बिनि उनावहाय बायदि रोखोमनि प्रग्राम, बायदि रोखोमनि रंजानाय बाजानाय देंखो बेखौ जोंनि रंजाली टीवीनि गेजेरजों जोंनि समाजारि जोंनि गासैबो हाबाफारिखौ नोंथांमोना नायनो हागोन। दा बिनि गेजेरजोंनो जोङो दा आरोबाव मोनसे गोजोननाय मोनबावदों। बे खोथायानो जाहैबाय बे ओनसोलाव थानाय गासैबो रोंगौथि गोनां बिजाथिफोरा हाबा हुखा मावनानै, दैट मीन्स सोरबा रिपर्टार मावनो हागोन, सोरबा जोंना बेक अफिसाव मावनो हागोन। बिदिनो रोंगौथि नायनानै जोंनि नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों गावनि जिउखौ दैथायलांनो थाखाय मोनसे खाबु मोनगोन। बिनि उनावहाय आरोबाव सोलोंथाइनिबो मोनसे आरो खाबु मोनबावगोन। बे सोलोंथायानो जाहैबाय मीडिया इंस्टीट्यूट आरो बे मीडिया इंस्टीट्यूटनि गेजेरजों नोंथांमोना बेहाय जर्नालिस्टनि कोर्स लानानै प्रेक्टिकली बेवहाय सोलोंथाइखौ लानानै 6 दाननि आरो 12 दाननि सोलोंथाइखौ लानानै नोंथांमोना गावनि इयुन हाबाफारिखौ बा इयुन जिउ खुंथायखौ दैथायलांनो थाखाय खाबु मोनगोन। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय जोंनि चेनेलखौ जाहाथे नोंथांमोना नायनो। जोबथारनायाव नोंथांमोननिसिम मोनसेल' खावलायनाय, नोंथांमोना जोंनि इउट्युब चेनेल जों लोगोसे फेसबुक पेजखौ नायनानै नायनो थाखाय बजबनानै लागोन होननानै आसा खालामदों। आरोबाव फैगौ समफोराव नोंथांमोना जोंनि गासैबो हाबाफारियाव ज'यैहाय बाहागो लागोन होननानै गोजोननाय थाबाय। हाबाफारियाव मावफुं डाइरेक्टर सन्जु थाखाला बिबुंथियाव गासैखौबो गावनि साननानै मावनो खावलायनायजों लोगोसे रायजोफोरनो सैथो आरो नंथारगौ रादाब होनायानो जोंनि थांखि होननानै बुङो। डिजिटेल সংবাদ মাধ্যমৰ আমাৰ নতুন পৰিকল্পনা, নতুন সংযোজন ৰিলায়েন্স নিউজ 24 আজি আমি শুভ দিনটোত শুভ উদ্বোধন কৰিলোঁ। এই অঞ্চলৰ ইয়ং এণ্টাৰপ্ৰেনিয়ৰ মোৰ কলিগ বিশ্বজিৎ দা আৰু মই বহুত দিনৰ পৰাই এই পৰিকল্পনা কৰি আছিলোঁ যে আমাৰ এই লয়াৰ অসমত এটা স্যাটেলাইট চেনেলৰ অত্যন্ত প্ৰয়োজন হৈছে। সেই গতিকে আমি স্যাটেলাইট চেনেলটো আৰম্ভ কৰাৰ আগতে
আমি ওয়েব পোর্টেলটো আজি শুভাৰম্ভ কৰিলোঁ। আজি এই শুভদিনটোত এই পোর্টেলটোৰ যোগেদি আমি ভাবোঁ যে এই অঞ্চলৰ কিছু সংখ্যক হ'লেও নিম্ননীয় সমস্যা আমি সমাধান কৰিব পাৰিম। লগতে আমাৰ মূল উদ্দেশ্য হ'ল সততা, নিষ্ঠা আৰু একাগ্ৰতাৰে আৰু নিৰপেক্ষতাৰে আমি দৰ্শকৰ মাজত এটা প্ৰকৃত খবৰ জগাব পাৰোঁ, তেওঁলোকক পৰিৱেশন কৰিব পাৰোঁ, সেইটোৱে আমাৰ মূল উদ্দেশ্য। আৰু আমাৰ মেইন লক্ষ্য হ'ল স্যাটেলাইট চেনেল ইয়াতে এটা এষ্টাব্লিছ কৰা। স্যাটেলাইট চেনেলৰ যোগেদি আমি এই অঞ্চলৰ বহুখিনি নিম্ন সমস্যা আমি সমাধান কৰিব পাৰিম বুলি আমি আশাবাদী আৰু প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ। লগতে আমাৰ এই ৰিলায়েভ নিউজ 24 আমাৰ এটা ব্ৰেণ্ড হয়। আমাৰ মেইন কোম্পানীটো হ'ল ৰেলিভাৰ মিডিয়া এণ্ড এণ্টাৰটেইনমেণ্ট প্ৰাইভেট লিমিটেড। ইয়াতে মিডিয়াৰ লগতে আমাৰ এটা এণ্টাৰটেইনমেণ্ট চেনেল আছে, যিটো নেকি মিউজিক এণ্টাৰটেইনমেণ্টবিলাক আমি ইয়াতে শ্ব' কৰিব পাৰিম, যিটোৰ থ্ৰুদি এই অঞ্চলৰ এই লয়াৰ অসমত লুপ্ত হৈ থকা কিছুমান কলা সংস্কৃতিবিলাক আমি ইয়াতে দেখুৱাব পাৰিম। জনসাধাৰণক আকৌ আমি জনসাধাৰণৰ মাজত আঁকোৱালি ল'ব পাৰিম। আৰু বহুতো কলা সৃষ্টি আমি যিহেতু বহুতো চেনেলবিলাকে আজিকালি দেখাব নিবিচাৰে, গতিকে লয়াৰ অসমত সেই কলা সৃষ্টি বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাক ইয়াতে বসবাস কৰে। আৰু কিছুমান হিডেন টেলেণ্টবিলাক, যিবিলাক টেলেণ্টবিলাক আমি তেওঁলোক প্লেটফৰ্ম নোপোৱাৰ কাৰণে তেওঁলোকৰ কলাবিলাক তেওঁলোকৰ তাতে সীমাবদ্ধ হৈ আছে। সেই টেলেণ্টখিনিও আমি যদি এই চেনেলৰ যোগেদি, এই ইণ্ডাষ্ট্ৰীৰ যোগেদি আমি তেওঁলোকক এটা ভাল প্লেটফৰ্ম দিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমি আশাবাদী। আৰু ভৱিষ্যতত আমি এই চেনেলটোক এটা উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰি এটা ভাল দিশত লৈ যাব পাৰিম, তাৰে আমি কামনা কৰিলোঁ। যাতে সকলোৱে আমাক আঁকোৱালি ল'ব বুলি আমি আশা কৰিলোঁ। আমাৰ হয়তো ইয়াতে কিবা ভুল ত্ৰুটি হ'ব পাৰে, সেইখিনি দৰ্শকে যাতে আমাক ক্ষমা কৰি দিয়ে, তাৰে আশা কৰিলোঁ। ধন্যবাদ। गोदानै जोनोम मोननाय रिलाइभ निउज 24 आरो रंजाली टिभिखौ आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ गाहाम हामलायथि रादाब होनायजों लोगोसे चिरां जिल्लानि DICC एक्सटेनसन अफिसार सुल्तान खान आरो एसिस्टेन्ट मेनेजार रमेन दास बिथांमोना गाहाम हामलायथि रादाब होयो। दिनै गोदान मोनसे निउज पर्टेल जोंनि सापागुरिनिफ्रायनो जेखौ जागायनो नागिरदों, खोनानानै आं जोबोद मोजां मोनदों। नामा जाहैबाय रिलाइभ निउज 24। नामाबो मोजां, गतिके बे निउज पर्टेला जोंनि समाजनि ओनसोलनि रायजो राजानि गासैबो हादोरनि ओनसोलनि जेंनाफोरखौ रायजो राजानि नोजोराव लाबोनो हागोन आरो रायजो राजानि जौगानायनि बिथिङाव मोजां गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो बे निउज चेनेला मोजाङै मोजां जाहाथे दावगालांनो हायो, गोसो सिंनिफ्राय आंनि गाहाम हामलायनाय थाबाय। गोजोन्थों। रिलाइभ निउज 24 नामक একটা স্যাটেলাইট চ্যানেল অলপতে লঞ্চ হয়েছে চিরাং ডিস্ট্রিক্টের উপরে। এই চ্যানেলটি মই ভাবো আমার নামনীয় খবর প্রসঙ্গিত হবে, সুনাম অর্জন কৰিব। লগতে মই এই চ্যানেলৰ সত্তাধিকাৰী বিশ্বজিৎ উৎসাহাদি অভিনন্দন জনাইছোঁ, লগতে শুভেচ্ছা জনাইছোঁ যে এই চেনেলটোৱে যাতে কেৱল অসমতে নহয় বিশ্বজুৰি জনপ্ৰিয়তা অৰ্জন কৰিব পাৰে, তাৰে মই কামনা কৰিলোঁ। ধন্যবাদ। এছিষ্টেণ্ট মেনেজাৰ ৰমেন দাস আৰু এক্সটেনশ্যন অফিচাৰ মই সুলতান খান MSME বেসলাইন সার্ভে কাৰণে DICC চিৰাঙৰ পৰা চাপাগুৰিস্থ অৱস্থিত ৰিলাইভ নিউজ 24ত সাৰ্ভে কৰাৰ সময়ত দেখা পালোঁ এই চেনেলটো ছেটেলাইট চেনেলটো এষ্টাব্লিছ কৰিছে। আমি ইয়াত দেখা পাই বহুত আনন্দিত হৈছোঁ বা এই উদ্যোগটো
ভৱিষ্যতে যাতে আৰু উন্নতি কৰিব পাৰে তাৰ কাৰণে শুভেচ্ছা জনাইছোঁ। बिश्वजित दैमारिया बिजेपिआव हाबनाय लोगो लोगो बिजेपिनि जानानै बिटिसिनि बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव बाहागो लानानै माखासे बानबुंथि होयो। बिथांनि बायदिब्ला बिजेपिआ देरहानानै सासे रोंखा राखा बर' मानसिखौनो बिटिसिनि चिफ खालामगोन। जेब्ला बिटिसिआव बिजेपिआ सरकार खालामनो थाखाय थियारि जाहैगोन बयबो देरहाखांनानै बे समाव सोरखौ लिडार फाथिनानै चिफ बानायगोन बे समाव डिसिसन लागोन। नेमानो बेनो जोंहा जिखिनि इलेक्टेड माने सोद्रोमाफोर दं देरहाबोगोन बिसोरखौ लानानै जाय मानसिया उपयुक्त बिजेपिआ लानाय जि मोनसे परिकल्पना बिखान्थि बेखौ मावफुंनांगौब्ला सोर मानसिया फिट बेखौ थिक खालामनानै बिजेपि दोलोआ चिफखौ बै समाव थिक खालामहैगोन। बै समाव उपयुक्त मानसिया हारिनि खोथा गैया उपयुक्त मानसियानो जागोन आरो जिहेतु बेवहाय माने एसटि रिजार्भआनो बांसिन तो डेफिनेटलि एसटि मानसियानो जागोन माबा हिसाबै मा होनो बिटिसि हिसाबै बर' मानसियानो जाहैगोन। गवालपारा जिल्ला कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव भारत सरकारनि गोदान आफाद आयेननि हेंथायै जिल्ला बेंगिरि मावख'आव धरना होदों। भारत सरकारनि बे गोदान आयेननि हेंथायै मैया आसाम हादरसानि आबादारिफोरनि मोनसे गोख्रों आफाद कृषक मुक्ति संग्राम समितिनि खावलायनायाव गवालपारा जिल्ला कृषक सभा आरो गुबुन गुबुन आबादारि आफादफोरखौ लाफानानै गवालपारा जिल्ला बेंगिरि मावख'नि सिङाव धरना खालामो। लोगोसेनो गवालपारा जिल्ला कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय नेहाथारि मणिशंकर गयारिया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै आबादारिफोरनि हेंथायै बे आयेनखौ भारत सरकारा थाबैनो बोखाराब्ला बेनिख्रुइ देरसिन सोमावसारनाय हाबाफारि लाबावगोन होननानै बुंथियो। देशत এনেকুৱা পৰিস্থিতি হৈছে যে বিজেপি চৰকাৰ যিটো অৰাজকতাত আজি অন্যতটা কৃষকসকলক তেওঁলোকে যিটো গণতান্ত্ৰিকভাৱে যি কৃষক বিৰোধী যিটো আইন সেই আইনৰ বিৰোধিতা কৰি যি দিল্লীত ৰাজপথত ওলাইছিলে সেইসকলক তেওঁলোকে বৰ্বৰভাৱে অত্যাচাৰ কৰি এজন ইতিমধ্যে হত্যা কৰিলে। ইয়াৰ বিৰোধিতাৰে লগতে কৃষক যিটো কৃষকৰ ওপৰত যে মাধমাৰ দি তেওঁলোকে কৰ্পৰেট গোষ্ঠীক তেওঁলোকে যি সহায় কৰিব বিচাৰিছে তাৰ বিৰোধিতা কৰি আমি আজি কৃষক মুক্তি সংগ্ৰাম সমিতি কৃষক সভা আৰু অন্যান্য যি কৃষক সংগঠন আছে একগোট হৈ আজি ইয়াত প্ৰতিবাদ কৰিছোঁ। অতি শীঘ্ৰে যদি এই কৃষকৰ অন্যতটা কৃষকৰ যদি সমস্যা সমাধান নকৰে তেতিয়াহ'লে আজিতকৈ অসমতে তীব্र আন্দোলন গঢ়ি তোলা হ'ব। बिटिसि बिसायख'थिनि दुंहाव थासारिया जायगा लानानै सोमजिदों। थांनाय हरनि समाव 34 नं खलिंदुवार बियाबनि सिङाव इउपिपिएल हान्जानि कमल बर'खौ माखासे दुथांफोरा गाग्लोबो। दुथांफोरा बिथांखौ गाग्लोबनायजों लोगोसे बिथांनि गारिखौबो खहा खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 30 नबेम्बर खालि हरनि समाव 10 नं देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय सोनाब बिसमुरि गामिनि गबदा बसुमतारीनि दखानखौ दुथांफोरा सावनानै गालांदोंमोन। दिनै थांनाय समबार मोनाखालि आंनि दखानखौ सोरबा दुथांफोरा सावना होलांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।